फोरनो फाइनाल जाबाय बेखौ बोखारसिगोन आरो ना वाव औवा सिङाव सोनाय अमा बेखौ दायो जोङो अराव हांसिगोन फैबाय मसाला दसाया जानोसै दायो यार चाइनीज लिखा इधर लोगोफोर अमा लायनो नागिरदों जोङो माने अमा लायनो नागिरनायाव ओंखाम उखैनानै माबा जानोसै आरो ना मसाला दसा जानो नागिरदों दा बिहरबाय अर्डार खालामबाय ओमफ्राय नोंथांमोननो जायगाखौ दिन्थिगोन आं माबायदि मसाला दसानो 80 रुपिस बिराद मानसि जायो आरो ना बेरे फुंजानि नै जा साइजखा नै सिनारिया सुन्दरखा नै जा स्टेन्डार्डखा जा साइज मोनदों आं सिनारिखौ नै ओमफ्राय बाहाय दाउबो गाबगुलायो आरो ना खोनादों दा नोंथांमोना दाउखौ जि साइज जायगाया लोगोफोर नै बावबो नायबावदो ओइबासिनो आयनायाव नाय लोगोफोर बेक साइडआव सिनारिया नोगोर साइज लोगोफोर मसाला दसे फैबाय नै मसाला दसाया जानोसै दायो बाबानिया नै गोथाव सनिया जा मेगन सासिगोन लोगोफोर जों एफा साइजआव जादों दिनै चिरां हाबनानै सोनाबहा जायो बिराद मोजां स्टेन्डार्ड गोदानसो हटेला सिङाव नै आलुबो दङ लोगोफोर वाव गाइस नै सिनारिया नायनो हागोन नोंथांमोना न'आ नै जाखांबाय जोङो दायो फैबाय बाहेरायाव ओमफ्राय नै बाहाय दङ लायन ओमफ्राय दायो मेरला मानसि फैदों आरोना रबिबार नालाय ओंखायनो सानडे नालाय ओंखायनो नैबे जाहैबाय एक्टर पुनित आंनि फेभरेट एक्टर कानाडा आरोना बेखौ थैबाय नालाय ओंखायनो स्टेचु माबानानै दोनदों आरोना नै आङो करियान स्टाइलनि जानो नागिरदों नै बेखौ लानोसै आरोना आङो नुडल्स ना मेगिबो होनजायो करियान ब्लेक आरोना गोसोम ट्राइ खालामगोन आङो करियान रामेन नै बिदिबो दंना आरोना नै बेखौ मालाबा नायगोन आं ट्राइ मेरला दङ गोदाननो जों सबाव फैदों नै थारुन लाबाय आरोना बेखौ थारुन मा फिथाइ बे आपेल वाव माय फेभरेट आपेल नैबेलाय थारुना थारुन ट्राइ खालामसै बिल खालामबाय नै थांसै ट्राइ खालामसै आरोना करियान नुडल्सखौ फार्स्ट टाइम थारुन लाबोबाय नै नैबे अमाया नारजिजों संसिगोन आरोना नैबेखौ नुडल्सआव होगोन अमाखौ फिसा फिसा गोदाबाय बिगुरखौ होला आरोना लोगोफोर मेजेमखौल' होगोन न' सिङाव नै नारजिखौ संबाय न' सिङाव नारजि होबाय नै खारदैबो होबाय दासो माखासे नै एवनानै दोनबाय दायो होगोन साबा साथावनाय नङा गेब्लेजोबगोन बेदरा औवाया जोङो दाख्लै लायखादोंमोन दायो जोङो बेखौ बे सिङाव अमा सोगोन आरोना ट्राइ नायनो नागिरदों माबायदि मोनो सिङाव दिनै नायनोसै पर्क नुडल्स सामब्राम बानलु बिसिना नायनोसै आं माबायदि सिङाव फार्स्ट टाइम oh my god wow guys oh my god देखो यार चाइनीज लिखा है इधर आरो मोनसे दंबावो नै बेहा आलदा वेजिस दङ बाहाय ओमफ्राय नुडल्स जानाय इजिल' साराय जानोसै लोगोफोर फार्स्ट टाइम नायनोसै आं माबायदि दायो अमाखौ होनोसै
masala. Pandan masala होला. Megiयाव दंखायो masalaया. दै होनसै. अमाखौ एसे मोनग्रोहोनसै आरोना. एसे खोबना दोनसै गोदौनायनि. हालदैखौ होनबावदों आं लोगोफोर. दायो होनसै आरोना मसालाखौ. इदिखौ मैगं थाइगं जोब गाजर बायदिसिना बानलु ओमफ्राय वाव नाइस बहुत टेस्टी होने वाले हैं यार vegetable होनाय बायदि नुबाय ने ओमफ्राय अभी ये वाला डालिए गाइस सब बुरा खामातो चिली लगता है स्पाइसी होने वाला है सब डाल दिया देखते हैं वाव गोसोम जाहांबाय ना गोसोम जाबायथ' वाव गाइस ब्लैक कलर हो गया नूडल्स इसको पता नहीं था यार दायो नै जोंना मेगिया मोनबाय ओमफ्राय नायनोसै बेखौ बोखांनानै वाव गाइस टेस्टी लांजोब बियो माबायाव अमाखौ नै दायो लगायनोसै ओमफ्राय जाहैबाय नैबे जाहैबाय लाइ बिदि दंखाजोबो नै ओमफ्राय नैबे जाहैबाय बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय सामब्राम देनाय आरोना पेस्ट होनसै थाव गरम मसाला चिकन मसाला और मसाला गैयामोन बेदरखौ सोनसै नै लाइ औवा सिङाव सोनाय अमा बेखौ दायो जोङो अराव हांसिगोन लास्ट पाइप लाइ थालिरखौ दानिया होथेनसै गुदुङाव मोनदोल' नोङो दानिया फाइनालि नै नारजियाबो मोनफाबाय आरोना नारजि अमा मोनबाय सानडे स्पेशल लोगोफोर नै फाइनाल जाबाय बेखौ बोखारसिगोन आरोना नै खामजोबबाय बिदै ओंखारजोबबायलै वाव गौल'खा वाव मोदोमलायबाय नङा माथो बेदरखौ औवायाव सावनायखौ फाइनालि मोनबाय नै बेबो ओंख्रिया औवायाव मेनाया नै मोनबाय जाम नै बियो न'नि बानलु
इण्डियानाव रेकगनाइज जाबाय नारजि अमा बेसेबांबा गोबावनि उनाव ओंखायनो जा गोथाव दोमैनो एबाराव मा बुस्थुलाय दोमैनो खेबनोसै आङो नोंखौ